बिदां 2.2 नि जोङो नैबे 3 नम्बर नि कुइसन बेखौ जों मावफुंगोन। सिगाङाव जोङो 1 2 बे मोननैखौ मावफुंखाबाय। दा दिनैहाय जोङो 3 नम्बरनिखौ मावफुंगोन। बेयाव कुइसना बुंदों जौगानै बां बिदाब दिहुन जायनि लाथिख'फोरा बेबायदि। बेहाय जोंहा जौगानै बां बिदाबनि बिदिन्थिखौ आरोबाव लिरबावनांगौ। गाहायाव जोंहा बेफोरनि लाथिख'फोरखौ होनाय दंखायो। दाना बे लाथिख'फोरखौ लानानै जोङो बे जौगानै बां बिदाबखौ दिहुनगोन। अब्ला फैदो जोङो बानायलांसै। सोंनाय बिदां 3 नि 1 दङ कुइसना -4 आरो 3/2 जोंहा जौगानाय बां बिदाबनि महरा माबायदिमोन बेखौथ' मिथिखाबाय। ax² + bx + c = 0 बेबायदिमोन। जोंहा बेबायदि महराव जोंहा दिहुननांगौ आरो। होमब्ला जोङो बेखौबो सर्टकाट फर्मुलाजों जों बानायगोन। होमबा सलुसनाव फैदो होनाय दं लाथिख'फोरा फारियै होनाय दं। लाथिख'फोरा फारियै फार्स्टआव जों आलफायाव बेसेबां दं -4 ओमफ्राय बेटायाव बेसेबां दङ 3/2 होमबा जोङो बेखौ बानायलांसै। होमबा बेनि उनाव लिरनांगोन जों therefore जों सर्टकाट फर्मुलाजों लिरनांगोन जौगानाय बां बिदाब बा जौगानाय बां बिदाब जोङो फर्मुला लिरगोन। बेयाव x² - आलफा + बेटा x थारमाने लाथिख'फोरनि दाजाब गासै दाजाब आलफा * बेटा माने लाथिख'फोरनि सानजाब गासै होननाय जादों। दा जों बेफोराव मानफोरखौ बहायलांसै। बेहाय x² - आलफायाव बेसेबां दङ -4 + बेटायाव बेसेबां दङ 3/2 होल ब्रेकेट x प्लास आलफाजों बेटाजों सानजाबनांगौ। आलफायाव -4 इनटु बेटायाव दङ जोंहा 3/2 बेबायदि। बेहाय समान जों बेखौ होननांसिगोन x² - बे ब्रेकेट सिंनिखौ बानायग्रोनांगोन जोङो। बेनाव 1 थायो। 1 आरो 2 नि एलसिएम लानानै बानायनांगोन 2 ओमफ्राय उदां क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो। 2 जों -4 जों -8 प्लास 1 जों 3 जों 3 बिदि। ओमफ्राय x प्लास दाना बेनिखौ नायदो। बेना सानजाब दं नालाय जों 2 जों -4खौ दाननो हायो। 2 सानजाब 2 दानखौ 4 बिदि दानबाय। दा मा जाबाय -2 × 3 -6 आवगायनानै थाबाय आरोखि बे 0। दाना बेहाय x² - 2 दाना नैबे गोजौनिखौ नायदो -8 प्लास 3 माइनास प्लास बा जोंना मा जायो माइनास साइनआ थाबाय। 8 आव 3 थांबा जों मा होगोन 5 आरो x प्लास माइनास मा जायो -6 = 0 थिग बेबायदिनो x बेनाबो माइनास मा जागोन इनटु खालामबा प्लास 5 ओमफ्राय नैबे x जों सानजाबा 5x गाहायाव 2 -6 = 0 ओमफ्राय जोंना एन्सार मोननायनि लामायाव। दाना बेखौ जोङो एलसिएम लानानै बानायबावनांगोन। जोंहा बेनि गाहायावबो 1 थायो आरो नैबे 6 नि गाहायावबो 1 थायो। होमबा 1 2 1 नि एलसिएम लादो मा जागोन 2 आनो। दाना बेखौ जों बानायदो। मा जागोन 1 जों जोंहा 2 खौ दानहरब्ला बेसेबां मोनगोन 2 मोननायजों गोजौनि x² जों सानजाबा x² आनो प्लास दाना नैबेनि गाहायाव 2 दं। 2 जों दस्रा 2 खौ रानदो। रानबा 1 मोनबाय। 1 मोननायजों गोजौनि 5x जों 5x आनो सानजाबबा माइनास दाना बेनि गाहायाव 1 दं। 1 जों 2 खौ रानहरबा 2 मोनबाय। 2 मोननायजों गोजौनि 6 जों सानजाबा 12 = 0 होमबा ओरै फैबाय x² प्लास 5x माइनास 12 नैबे 2 आ 0 जों सानजाबहैयोबा मा जाबाय 0 जाहैबाय। होमबा therefore जौगानाय बां बिदाबा मा जाबाय x² प्लास 5x माइनास 12 = 0 होमबा बेनो दिहुननो गोनां एन्सार। दाना नेक्स्ट नाम्बारखौ जों नायनोसै फैदो। 5 आरो 2 बे जोबोद गोरलै जागोन। होमबा जोङो सलुसनाव बेखौ लिरनांगोन। होनाय दं लाथिख'फोरा
लाथिख'फ्रा फारियै आल्फाया होनाय दं 5 ओमफ्राय बेटाया होनाय दं 2 होमबा therefore जौगानाय बां बिदाब जागोन x स्क्वायर माइनास आल्फा प्लास बेटा x प्लास आल्फा इनटु बेटा इक्वल टु 0 साइन लागायनांगोन दा जों बेखौ बहायलांदो आंफोरखौ x स्क्वायर माइनास आल्फायाव बेसेबां दं जोंहा 5 दङ दाजाब बेटायाव बेसेबां दङ 2 दङ x प्लास आल्फाजों बेटाजों सानजाबनांगौ आल्फायाव 5 इनटु बेटायाव 2 इक्वल टु 0 दाना बेयो जासिगोन x स्क्वायर माइनास 5 जों 2 जों दाजाब बेसेबां 7 ओमफ्राय x जों सानजाबबा 7x प्लास 5 जों 2 जों सानजाबा बेसेबां 10 इक्वल टु 0 होमबा दिहुननो गोनां बां बिदाबा बेनो जाहैबाय x स्क्वायर माइनास 7x प्लास 10 इक्वल टु 0 आनो एन्सार बा नेक्स्ट दाना 3 नम्बराव फैदोलाय कुइसनाव दङ जोंहा 1/3 आरो -1 होमबा सलुशनाव जाहैबाय सलुशन होनाय दं लाथिख'फोरा फारियै आल्फायाव 1/3 आरो बेटायाव दङ -1 बा therefore जौगानाय बां बिदाब बेखौ एसे मोजाङै नायबानो जाबाय फरायसाफ्रा एसे गोलावबो जानो हागौ बेयो होमबा जोंना सर्टकाट फर्मुला x स्क्वायर माइनास लाथिख'फोरनि दाजाब गासैखौ जोङो लिरोमोन आल्फा प्लास बेटा x प्लास सानजाब गासैखौ लिरो आल्फा इनटु बेटा इक्वल टु 0 साइन नांगोन दाना जों बहायलांसै x स्क्वायर माइनास आल्फायाव बेसेबां दङ आल्फायाव 1/3 प्लास बेटायाव बेसेबां दं -1 बिदि बेयो होमबा बेखौ सेकेन्ड ब्रेकेटआव दोननांगोन बिदि x प्लास आल्फा इनटु बेटा आल्फायाव दङ 1/3 इनटु बेटायाव दङ -1 cos इक्वल टु 0 दाना बेखौ ब्रेकेटखौ बोखारलांग्रोनोसै x स्क्वायर माइनास 1/3 खौ लिरफिनबाय नैबे प्लासजों माइनासजों सानजाबबा -1 x प्लास बेनाबो 1/3 जों -1 जों सानजाबबा -1/3 जागोन इक्वल टु 0 दा बेखौ बानायलांबावदो जोंहा x स्क्वायर माइनास नैबे ब्रेकेट सिंनिखौ बानायग्रोबा जों दस्रा लानांगोन नैबे 1 नि गाहायाव 1 दङ दस्रासेया बेसेबां जागोन 3 उल्टा फाल्टा सानजाबबा 1 जों 1 सानजाबबा 1 आरो 3 जों -1 जों सानजाबबा -3 बेबायदि x बेखौ दाजाब दानख'आव जों सिफायखानोसै दाजाबजों दानख' सानजाबा दानख' 1/3 इक्वल टु 0 जागोन दा बेखौ बानायलांबावदो x स्क्वायर माइनास दाना नै प्लास माइनास मा जायो माइनास 3 आ देरसिन 3 नि साइना माइनास आरो 3 निफ्राय 1 थांबा 2 -2/3 जागोन ओमफ्राय x -1/3 बेखौ बिदिनो लिरफिनबाय दा बानायलांबावनोसै x स्क्वायर दाना नायदो बेयाव बे माइनासजों नैबे ब्रेकेट सिंनि माइनासजों माइनास सानजाबबा जोंहा बे ब्रेकेटआ बायसिगोन सानजाबबाबो बेसेबां जागोन प्लास 2 जों x जों सानजाबखौबा 2x/3 -1/3 इक्वल टु 0 दा फ्राय एन्सार मोननायनि लामायाव फैबाय दा जों बेखौ मा खालामबावनांसिगोन जोङो बेखौ दस्रा लाबावनांसिगोन नैबेनि गाहायावबो 1 थायो होमबा 1 3 3 नि दस्रा एबा एलसिएम 3 जागोन दाना बेखौ बानलांदो 1 जों दस्रा 3 खौ रानोबा 3 मोनबाय 3 मोननायजों गोजौनि x जों सानजाबा 3x स्क्वायर दा प्लास नैबे 3 दं 3 जों 3 खौ रानोबा 1 मोनबाय 1 मोननायजों गोजौनि 2x जों 2x दाना माइनास 3 दं बेना 3 जों 3 दस्रा 3 खौ रानोबा 1 मोननायजों गोजौनि 1 जों सानजाबा 1 इक्वल टु 0 दाना नैबे 3 आ नैबे लाथिख'जों दानख' सानजाबसिगोन होमबा 3x स्क्वायर प्लास 2x -1 3 जों लाथिख'जों सानजाबबा मा जाबाय लाथिख' होमबा दिहुननो गोनां बां बिदाबाबो जोंना बेनो 3x स्क्वायर प्लास 2x -1 इक्वल टु 0 बेनो जोंना मा एन्सार दाना बे पार्टना मोनसे दंबावो 4 नाम्बारखौ जोङो बानायबावनोसै कुइसनखौ लिरग्रोबाय जोङो कुइसनाव दङ 3/2 आरो -2 होमबा सलुशना बेनिफ्राय जाहैबाय सलुशन होनाय दं
बेनो जोबथा कुइसन होनाय दं लाथिख'फोरा होनाय दं लाथिख'फोरा फारियै दङ आल्फायाव 3/2 आरो बेटायाव दङ बेसेबां -2 होमबा therefore जौगानाय बां बिदाब जोंहा गुसुं फर्मुलाया माबायदिमोन x² माइनास अल्फा प्लास बेटा x प्लास अल्फा इनटु बेटा इक्वल टु 0 बे सर्टकाट फर्मुला दाना जोंहा बहायदो मानफोरखौ x² माइनास अल्फायाव बेसेबां दङ 3/2 प्लास बेटायाव बेसेबां दं -2 प्लास माइनास खाथि खिन्थु सेकेन्ड ब्रेकेटजों होनांगोन जोङो x प्लास अल्फायाव बेसेबां दं 3/2 इनटु बेटायाव बेसेबां दङ -2 बे इक्वल टु 0 दा बेखौ जोंहा बानायलांनानै जा एन्सार मोनो बेनो x² माइनास जों 3/2 खौ लिरबावबाय नैबे ब्रेकेटखौ सिफायनोसै दाजाबजों दानख'जों सानजाबबा जोंना मा जागोन दानख' 2 ब्रेकेट x प्लास दाना बेहा नायदो 3/2 जों जों -2 जों सानजाबनांगौ होमबा गोजौनि नैबेनि नैनि गाहायाव -1 माबा गाहायाव 1 थायो होमबा दानजायो जोंना बे 2 जों -2 खौ दानबा नै सानजाब दानख' 1 होबानो मा जागोन बेयो -2 मोनगोन होमबा मा थाबाय बेना 3 इनटु -1 ल' थाहैबाय 3 इनटु -1 इक्वल टु 0 दा जोङो बेखौ x² नैखौ बानायबावदो जोङो दस्रासो लानानै बानायबावनांगोन बेखौ बेनि गाहायावबो 1 थायो नालाय 2 आरो 1 नि दस्रासेया 2 उल्था सानजाबदो 1 जों 3 जों सानजाबबा 3 माइनास 2 जों 2 सानजाबबा 4 बेबो सर्टकाट फर्मुलायानो जायो x दाना प्लास 3 जों नैबे 1 जों सानजाबा जोङो मा मोनगोन -3 इक्वल टु 0 बेखौ जोङो सेकेन्ड ब्रेकेटजों देखायबा साबसिन जागौमोन बेबायदि दा फैबाय x² माइनास नै दाजाब दानख'बा जोंना मा जायोमोनलाय दाजाब दानख'बा जोंना दानख' जायोमोन 3 आ देरसिन 3 नि साइनआ थाबाय 3 निफ्राय 3 थांबा 1 गाहायाव 2 थारमाने -1/2 x नैबे ब्रेकेट होनांगौमोन जोङो ओमफ्राय प्लास माइनास सानजाबबा -3 इक्वल टु 0 दा x² बेनाबो नैबे माइनासजों नैबे माइनासजों इनटु खालामबा मा जागोन प्लास हाफ x -3 इक्वल टु 0 फ्राय जों एन्सार मोननायनि लामायाव फैबाय होमबा दा बेखौ जोङो ससेल' बानायबावनांसिगोन दस्राथा लानोसै जोङो नैबेनि गाहायाव 1 थायो आरो 3 नि गाहायावबो 1 थायो होमबा 1 2 1 नि जों मा लानांगोन दस्राथा लानांगोन होमबा दस्राथाया मा जागोन बेना 2 दाना नैबे गाहायनि 1 जों दस्राथा 2 खौ रानोबा 2 मोनबाय 2 मोननायजों गोजौनि x² जों सानजाबबा 2x² बेबायदिखौथ' मा खालामखागोन जोङो प्लास बेना गाहायाव 2 दं 2 जों 2 खौ रानबा 1 मोननायजों गोजौनि 1x जों सानजाबबा 1x आनो दाना माइनास साइन दाना 3 नि गाहायावबो 1 दं बे 1 जों दस्राथा 2 खौ रानहरबा मा मोनगोन 2 मोनबाय 2 मोननायजों गोजौनि 2 जों सानजाबबा 6 इक्वल टु 0 दाना नैबे नैया नैबे लाथिख'जों सानजाबहैसिगोन होमबा जोंना जागोन 2x² प्लास 1x माइनास 6 2 जों लाथिख'जों सानजाबा समान लाथिख' होमबा जोंना फ्राय एन्सारा फैबायानो होमबा 2x² प्लास 1x माइनास 6 इक्वल टु 0 आनो दिहुननो गोनां बां बिदाब होमब्ला बेखिनियावनो जोङो 2.2 नि 3 नि मोनब्रैबो सोंथिनि मावफुंथायखौ बानायजोब्बाय